हम बेखौ हम धरा गोहले कोन हयदु सोरने किए नहाय नङा सिखाव नङा हम बेखौ हमबाय आं नै ए सुर आपि मानु सुर सवाली हादुकुन सुवाली बे गुवाहाटी टाउनाव सिख्ला बुरै जेबो गैया सिखाव बियो हम बेखौ थांनो होनाङा बेखौ एंगार आंखौ एंगार सिखाव नङा एंगार सिखाव नङा आरो बर'सो माथो नोङो सिखाव नङाबा मानो फैदों बेयाव सिखावानो नोङो मायना कोन मायना आं जेबो खालायाखै एंगार आंखौ मा जाखोलै আরে তাক আসুন মাইনার কিবা হলে আপনি তুই কিবা করলাম আমার মাইনাক মারছি বেডো আছে জলদি মাইনাক মারলাম হ্যাঁ তো আং বুয়াখে আং বুনে না বুতে আঙ্কেল প্লিজ হनै सेन्देला सोलायसिगोन न'आव सेन्देलखौ मा सोनो नागिरदों थान्दा मोनथारदोंहाय आं बिहामजो मा थान्दा मोनदों होननानै नोङो बायजोनिफ्राय फैनाय सेन्देलखौ आङो न' सिङाव सोनो होगोन नामा नोंखौ लेथ्रा बेथ्रानो साला मुगैल' खामानिफोरखौ मावबाय थायो बुरिया जेसेबां गाज्रि खामानि मावो न' सिङावसो मोनो न' सिङावसो मावहैगोन बे बायजोफोराव खालायनो हाया नामा साला जोमोदै गारगोन खानाय माखासे हनानै न' सिङावनो गारगोन मायबा खालायगोन मायबा बिगुर गारगोन मायबा गारगोन माब्लाथो जोमोदै गारखौहाय बिहामजो गारखाय सोरथो गारदों होबालाय आरो खानाय माखासेलाय सोरनिथो होबालाय नों नङा ना आंनि खानाया गुफुर सोर बुंनाय नोङो जोंहा न'आव सोरनि खानाया गुफुर गोलाव दोङो नोंनासो फुराय खानाय आंनि खानाया फुराय आंनि दामाने नामा गफ्लांदों खोमाहाय बिहामजो गफ्लाङा नोङो खालायनो होननानै खालायो दा जेरै सेन्देलखौ सोनो होनानै सोनो नागिरदोंमोन नोङो न' सिङाव बेबायदिनो नोङो गाज्रि खामानिफोरखौबो न' सिङाव मावनो होननानै मावो बिनिफ्राय मानसिफोर फैबाथाय आंखौसो गाज्रि होननानै लागायगोन सोरबा सासे मानसि फैबानो गामिनि सासे मानसि फैनो हाया आलासि फैनो हाया खालि खोमाफोरखौ बुंफबगोन मालायनिखौ खोमायाव गाज्रि खोथाफोरखौ आंनि गाज्रि खोथाफोरखौ नोङो बुंना होयो लागाय होगोन बेयाव फिसाला बिहामजोआ गाज्रि जागोन मायबा मोजां होननानै बुंब्लाथाय लासि मोनगोन बेनिफ्राय आंखौसो गाज्रि होननानै बुंगोन न' मानसि सासे फैनो हाया गासिबो खोथाफोरखौ आंनि गाज्रि होननानै लागाय होयो मोजां मोनजाया मोजां सङा मोजां आखल देखाया होननानै लागाय होगोन बेनिफ्राय मानसिफोरा जोंखौसो गाज्रि होनो अबावथो लागायखौहाय बिहामजो सोरथो मा बुंखौ ओरैनो बुङाखै आंखौ मानसिफ्रा ओरैनो बुंगोन नामा नोंखौसो बुंदों लाजिया नोङो लाजिया पाप नांगोन नोङो पाप नांगोन जोंनिनो जानानै जोंनिनो थानानै जोंनावनो आरामसे थानानै सङै जाहोयो सङै साहा होलाय ओंखाम होलाय माबा होलाय बेसे नोंसोरनो बेफोरखौ खामानि मावना होयोना आंहा सानसे रेस्ट मोना आरो नोंसोरसो आंखौ बेबायदि होनो गाज्रि होननानै पाप नांगोन नोंसोरो पाप खबबा खिन्थु बुंखाबाय दोनैनिफ्राय जुदि आं जुदि सोरनिबाफ्राय खोनानांगौ जायो आंनि खोमायाव जुदि हाबनांगौ जायो नोंनि बाथ्रा लागायनाय आंनि बाथ्रा लागायनायफोरखौ साबबो खिन्थु खबबा बुंखाबाय साला संना जाहैयो मावना जाहैयो नाम गैया बाथ्राल' लागायनो फैगोन बेयाव बिहामजोनि बाथ्रा लागायग्रा मोनजादों खामानि दामानि मावालासिनो सायावनो मोनजाबाय थायोथ' मोनजानायखाय लेबेल बारायदों हो दानो न'आव थांना थाहैगोनहाय मोनथिखा संहा जाब्लासो मोनथिगोन आंनि बाथ्रा बुंथिग्रा मालायनि सिगाङाव सोरनि सिगाङावलाय मा बुंखौहाय आंखौ दि बिहामजो एसेबां बखिलांबाय नाङा फाङानो आंलाय माथो रावनिबो सिगाङाव जेबोखौनो बुङा थांना थानोनो गोसो गैलाहाय आङो थैबाबो जायो बुथारनाबो लाङा भगबानफोराबो खास्थिसो बाथ्रा खोनासंनोसो थांना थानाय बायदि जाथारदों मालादि लांगोन थैब्लासो सान्थि मोनथारगौ आङो खबसे ओंखामखौनो मोजाङै मोनजाबाबो सान्थियानो गैया ओंखामाल'सो उदैयाव थाङो गोसोनि सान्थिया गैया आयै औ आबा सादाखौ लाबोदोंना आबा लाबोआखै आं आयै सादा जानाङा दा नों गुजुबाय थादों मानो लाबोआखैहाय आबा आं बेखौनो नेनानै दङ जिउआथ' सान्थि गैखाया आंहा बेखौनो एसे जाना मोजां मोनो मानो लाबायसै आबा नाङा दा नोंना एसे माबा जाना दङ देहाया बेफोरखौ जाथ'नाङा मोजां जाबा जा आबा माथो मोजां जानो दंबावो बे बुरै खालावलाय
थैनो जाबाय बेसेथ' मोजां जाबावनो आबा मोजां जाला थैना थांबासो सान्थि आं आबा बयबो आं थैबासो मोजां मोनगोन आबा जानला मानला बुंबाय थानाङा दे आयै हा मा बेलाया आबा मा बुस्थु बे मा जिनिस बे फाइल दे मा खागज आयै खागज रेलवे स्टेशन बास स्टेशन जेरावबो नागिरबाय आङो सिख्रिखौ मोनासैयानो सनानि बिदै होगोन होननानै सानदोंमोन थैद फैसाखौथ' 2 लाख लाबायानो आरो आंना कास्टमारफोराबो गाज्रि मोनगोन बिनि सायाव आंनि रेपुटेसना खाराब गाज्रि जागोन आं बे लाइनाव एसे मोजाङै सोलिहांदोंमोन दा बेफोरबायदि खालायब्ला खोथाया गाज्रि जागोन बे बिजनेसावनो लाब दङ सिखाव माब्लाबा बेसेबा रिक्स थायो नाथाय बेफोरबायदि खामानिया सिख्ला साप्लाय खालायग्राया बिराद फैसा खामायनो हायो कास्टमाराबो फन खालायगासिनो आं थगायनासो दोनबाय साननैनि गेजेराव साननैबा सानथामनि गेजेराव लांगोन होननानै दा फैसाखौथ' आंनो नांथारगौमोन बेफोरबायदि मोजां कास्टमार आखाइनिफ्राय खारग'बा आंना बिजनेसानो सोलिनाय नङा माथो मोनसे आइडिया फैदों आंनि दिमागाव नङाब्ला जागैयाथाय गैया आं लैथोखौ खिथाब खालायनानै लाबोनोसै नामा सिखिरि आखाइनिफ्राय गबाय मा जाखो लैथोखौथ' आङो फाननो हागोन ना आरो सानैबोथ' जावजासोखा सिनायनोथ' मोनखानाय नङा खानायाल'सो डिफारेन्स खानायालाय मा जेबो खोथा नङा महराथ' समान फिगाराथ' समान जायखौ नुदोंमोन बेखौनो मोनफिनगोन आंनि कास्टमारा नाथाय दा खोथाया जाबाय लैथोखौ आं दा माबायदि किडनेप खालामनो बिसोरनि गामियावथ' आङो थांनो हानाय नङा सानावथ' गोरोन्थियावबो थांनो हानाय नङा जुदि थाङो आङो हरावसो थांनांगोन नाथाय आं खाबुखौ माबायदि लानो दाय बे सिखिरिया थपाट खालायजोब्बायलै है बेखौ मोननायब्ला आं दा सालि दा बे लैथोखौ किडनेप खालायनायाबो एसेबां इजि नङाथ' न'निफ्राय थिखांनांगोन आरो बेबो थैबाय सालाया पार्टनाराबो थैबाय दा आं इजियावनो हारसिं मोनसे माबायदि किडनेप खालायनो मोनसे लामा दङ नाथाय आं जुदि हमजानांगौ दोखो बुजाखागोन जायखियानो जा रिस्कखौथ' लानांगोन आं ट्राइ खालायनानै नायनोसै फाइन जायखियानो जाया मानो लैथोखौ किडनेप खालायनो थांसै दिनैनो बिनि थाखाय आंनो गोनांथि दङ गारि गंसे बेखौ आं भारा लाना थांनांगोन गारिखौ लांगोन दोनगोन बेनिफ्राय बिसोरथ' 9टा 10टासिम दरजाफोरखौ खेंना दोनखायो सांसिङाव हाबना थासिगोन बास बेनिफ्राय जेब्ला लैथोआ उन्दुयो अब्ला बे स्प्रेखौ मारिना होनोसै गन्थङाव उन्दुखाबाय सेस गुवाहाटि सफैखागोन येस बेसेबा इजि खामानि हुइ बेखौनो टेनसन लाया आं दाखोरसो दोनैनो लायगोन आं लैथोखौ माइना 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 थैबाय नामा बेयो थैमारबाय नामा मा जाखो मा सनाय माइना দেউতাক কি হলে মাইনা কি হলে দেউতাকে কি করে দেউতা মাইনা बुं मा खालायनाय नों आंनि फिसाखौ मा खालायनाय मानो बुंनाय नों आंनि फिसाखौ पुलिसाव फन करबा लागबो पुलिसाव फन खालायनांगोन गुमै पुलिसाव কি হবো এটা মোরে তাই আপি মা মই এজনী ছোৱালী তাইকো মাৰি পেলালাগে মা তোক মই জিন্দা নাৰাখো তোক মাৰি পেলাম তোক মই পুলিচত দিম তোক ফাঁচি লগাম তোক ফাঁচি দিম মোৰ আপি তোক মই ছোৱালীটোক মাৰি পেলালাগে बुधा देखले तारे आरे इसकाबो नङा गस्लासो लांफैदोंमोन
नंखाय बुंनो फैनाङा सिख्ला नोङो खारग'नो नाजानाङा नोङो सिखावसो नोङो सिखाव खालामनो फैदोंमोन आरो आं मोनथिगौ बे टाउनाव सिखावानो जाखाबाय थायो सान हर सिखाव जायो सानावबो जायो हरावबो जायो आरो नोङो सिखावनि मटर लानानै आंनि न'आव हाबदोंमोन जेबो ड्रेस लानो फैयाखै नोंखौ रावबो खिथेब खालायाखै नों सिखावसो सासे नोङो सिखाव खावनो फैदोंमोन आंनि फिसाजो नुनायखाय नों आंनि फिसाजोखौ बुथारबाय नों खारग'आ सिख्ला नों खारग'आ सिखाव नोंखौ फासि होजोबगोन फासि नों जेरैबायदि आंनि फिसाजोखौ बुथारदों नोंखौबो फासि होगोन खारग'आ नोङो राजु थां फन खालाय थां पुलिसा माबार फन खालाय औ गुमै खालाय औ दादे आं नोंनि आथिङाव दं खुलुमदों आंखौ थांनो हो दादे आं नंखाय बुङाखै आंखौ सासे सिगदाय किडनेप खालामनायखायसो आङो बेयाव फैदोंमोन कार्ग'गोन होननानै गस्ला गाननो होननानै प्लिज दादे आंखौ फोथाय आं सिखाव नङा सिरसा मा सना माइना उठा মোৰ কাণখন বিষাই আছে মই একো শুনা পোৱা নাই মই শুনি পোৱা নাই কি কাণখন বিষাইছে একো শুনা পোৱা নাই मा होनदों आइ खोमाया सादों जेबो खोनानो मोनाखै नोङो खोनायाखै जेबो मा जाखो होमब्ला কি কৈ আছা মই একো শুনা পোৱা নাই মোৰ কাণখন বিষাই আছে মই একো শুনা নাই কি কৈ আছা বুজি পোৱা নাই হে ভগৱান खर'आव बेगजों बुना होनायखाय बेंगि जायाखैथ' बेयो बेंगि जाबाय नामाथाय सेस जासिगोन दा आंखौ बिसोरो थांनोनो होनाय नङा खारग'नाय नंला आङो बे बेंगि जाबा आंखौथ' पुलिसावसो हैगोन बिसोरो सिखाव जानानै मा खालामदों खारखोमानोबो हाला মই একো শুনি পোৱা নাই পাপা মা কি হ'ব এতিয়া মই একো শুনি পোৱা নাই মা মই বেঙি হ'লো নেকি মা বিষাই আছে কাণখন মই একো শুনি পোৱা নাই মা নাই নাকান্দিবা মা নাকান্দিবা ভাল হৈ যাব অলপ দুখ পাইছা নহয় তাৰ কাৰণে এনেকুৱা হৈছে ডক্টৰ আহিব ন মা আমি ডক্টৰ তাত যাম ডক্টৰ মাতিম মা নাকান্দিবা মা ভাল হৈ যাব बुं सिखाव नों अबेनि नों आंनि सिख्ला फिसाजोखौ सासे सिख्ला मानसिखौ नोङो आंनि सासेल' फिसाजोखौ नोङो बेंगि खालायबाय नुदोंना नों मा बुनाय नोङो एसेबां गोसायै बुनाय नों आंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोआ बेंगि जाबाय नोंबो खारग'आ खिन्थु सिखाव नों अबेनि बुं नोंनि मुङा मा आरो नोंनि बिमा बिफाया बाव न'आ बाव नोंनि खिन्था आंनि फिसाजोखौ बेंगि खालायनानै खारग'आ नोङो सिखाव सिख्लाबाबो खारग'आ नोङो आंनि फिसाजोखौ जेरैबायदि बेंगि खालायदों नोंसोरनि न'खरनि खानदान उरायजोबगोन आङो धंस' खालायजोबगोन आंनि सासेल' फिसाजो बियो जुदि आंनि एसेबां समायना सिख्ला सासे फिसाजोआ आंनि सासेल' फिसाजोआ जुदि बेंगि जाना थानांगौ जायो नोंसानि न'खर धंस' खालायजोबगोन गारां सासे नायबायल' था सिखाव नोङो निमाहा नोंनि थाखाय आंनि फिसाजोआ खस्थ' जानांदों नोंनि थाखाय आंनि फिसाजोआ बेंगि जाबाय बायदि मोनदों आङो निमाहा होगोन न' बे निमाहाया माब्लाबाबो मोना नों आरो नोंनि न'नि मानसिया गासैबो सुखायजोबनांगोन आंनि फिसाजोआ बेंगि जानांगौ थानांगौ जायो बे सिख्ला बैसोआव